गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो। दिनैनि नैबे फुंबिलि समाव नोंथांमोन बयखौबो बे इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय गाव गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबोदि इसोरनि बोसोनाव नोंथांमोना सम होग्रोयो, इसोरनो सेथि समखौ होग्रोनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रामखौबो बोर होथों, नोंथांमोनखौ अरायबो दैदेनथों। फै दायो इसोरनि बोसोननि फारसे थांनि। दिनै जोङो बोसोनाव नायोब्ला मिथिनो हायोदि बाइबेलाव बयनिख्रुइ गिदिरसिनानो जाहैबाय अन्नाय आरो जेराव बिदा फंबायफोर बादि गावजों गाव अनज्लायनाय दं, बेयावनो इसोरा दं होननानै बुंदों। आं बोसोनखौ फरायनो लादों फार्स्ट पिटारनि लिरनाय चैप्टार 3 वर्स 8। बेयाव बुंदों जाहैबाय, जोबनायाव आङो बेखौ बुङो, नोंसोर बयनिबो साननाया मोनसे जाथारनांगोन। बिदा फंबायफोर बादि गावजों गाव अनज्लाय, अनख' आरो गुरै जा। आरो सेकेन्ड पिटारनि चैप्टार 1 वर्स 7 आव बुंदों, धोरोमियानि आखल आखुआव बिदा फंबायफोर बादि अनज्लायनाय आरो बिदा फंबायफोर बादि अनज्लायनायाव गोसोमानिजों अन्नायखौ लादेर। आरो जोङो मोनसे बोसोन नायबावनि, फार्स्ट जननि लिरनाय चैप्टार 4 वर्स 12। बेयाव बुंदों जाहैबाय, रावबो इसोरखौ नुवाखै, नाथाय जोङो गावजों गाव अनज्लायब्ला इसोरा जोंजों थायो आरो बिनि अन्नाया जोंखौ गोगो खालामो। बोसोना बुङो, दिनै जेराव अनज्लायनाय दं, बेयावनो इसोरा दं होननानै। जेराव जों गावजों गाव बिदा फंबायफोर बादि अनज्लायगोन, बेयावनो इसोरा थायो होननानै। नाथाय दिनै अनलायदों ने जोङो गावजों गाव? हेफाजाब होनायाथ' गोजाननि बाथ्रा, न' खाथिनि मानसिबाबो थाइजौ थाइसेखौनो रावबो नो जा होननानै जासिनानै होग्रा मानसि गैलिया। मैगं मुथासेखौनो नो संनानै जाहै होननानै बुंग्रा गैलिया। नांगौ गासिनोबो थाखा। बिनिखायनो बुङो, आथिखालाव थाखा गोनांखौसो सिनायसै, अनसै होननानै, थाखा गैयिखौ नङा। दिनै जोङो गिर्जायाव थाङो गोसो मोनसे जानानै, गावजों गाव खौसे जालायनानै इसोरखौ खुलुमनो, बेखौ दाव दाव खालामनो थाखै। नाथाय बहा गोसो मोनसे जानानै इसोरखौ बाख्नायखो? माथो गोसो सिङाव बेबा बेखौ नायनो हाया, बेबा बैखौ नायनो हाया। बहाथो गावजों गाव खौसे जानानै इसोरखौ बाख्नायखो? निमाहाखौनो होनो हालाया माथो। गावजों गाव गोसो सिङाव गाज्रि साननायखौ लानानै इसोरखौ सिबिनो फैयो। बेनो नामा दिनै जोंनि बिदा फंबायफोर बादि अनलायनाया, बिब' बिनानावफोर बादि अनज्लायनाया? थारैनो थागोननि इसोरा बेबादियाव? नंगौ, गिर्जा मोनसेयावनो हाबो, मन्दलि मोनसेनिनो मानसि आरो बुङो जेब्लायबो, ख्रिस्ट'नियाव जों मोनसे, ख्रिस्ट'नियाव जों न'खरसे, सासे बिफानिनो फिसाला फिसाजोफोर होननानै। नाथाय गावजों गावनो एना एनि, गावजों गावनो निमाहा होलाया, गावजों गावनो सैलाया, गावजों गावनो लाजि फोनांलायबाय थायो। बोरोथो अब्ला बिदा फंबायफोर बादि अनलायनाया? बहा थांखो खौसेथिया? बहा थांखो सासे बिफानिनो फिसाला फिसाजोफोरा? लुबैयो इसोरखौ जेब्लायबो गाव गावनि गेजेराव थाजानो, खामानि मावजानो, नाथाय गावजों गावनो खौसेथि गैलाया, गावजों गावनो अनलाया, गावजों गावनो गोरोबलाया। थागोन ने बेबायदियाव इसोरा? मावगोन ने खामानि इसोरा बेबादियाव? बोसोनाथ' बुंदों, जेराव अनलायनाय दं, बेयावनो इसोरा दं होननानै। नाथाय जेराव अनलायनाय गैया, अब्ला बेयाव मा दं? जुदि धोरोमियानि आखल आखुआ नोंनाव दंबा बिदा फंबायफोर बादि अनज्लाय। नंगौ, दिनै जों रावबो इसोरखौ नुवाखै, नाथाय जों गावजों गाव अनज्लायब्ला इसोरा जोंजों थायो। दिनै बोसोना बुङो, खोनासं, आङो दरखंआव गसंनानै दरखौ सौवो। सोरबाया खेवनानै होयोबा आङो बेजों थाफागोन, जाफागोन आरो बेबो आंजों थाफागोन, जाफागोन। नाथाय दिनै इसोरा गिदिंनानै थांफिनबाय थानांदों। मानि थाखै? मानोना जों गाव गावनो खौसेथि गैया। जों नुनाय बिदा फंबायफोरजोंनो अनलाया, नुनाय बिदा फंबायफोरजोंनो जोङो खौसेथि गैलाया, अब्ला बे नुयि इसोरजोंलाय दिनै जोङो बोरै खौसेथि थागोन? नुनाय बिदाखौनो जुदि बिदा बादि सनमान होनो रोङाबा, मेगनजों नुनाय फंबायखौनो जुदि फंबाय बादि सनमान होनो रोङाब्ला, मेगनजों नुनाय बिब'खौनो बिब' बायदि सनमान होनो रोङाबा, बिनानावखौ बिनानाव बायदि सनमान खालामनो रोङाबा, बे नुयि इसोरखौथ' गोजाननि बाथ्रासै। बेखौ मान सनमान होनाया, बेखौ बाख्नायनाया, बेखौ अन्नाया। जोबनायाव आं बे बोसोनखौ फरायनो सानदों, फार्स्ट जननि लिरनाय 4 अध्याय 7 आरो 8 पद। अनजाग्रा लोगोफोर, दे जोङो गावजों गाव अनज्लायनि, मानोना अन्नाया इसोरनिफ्राय फैयो। जायफ्रा अनो, बिसोरो इसोरनि फिसाफोर आरो बिसोरो इसोरखौ मिथिगौ। जायफ्रा अना, बिसोरो इसोरखौ मिथिया, मानोना इसोरा अन्नाय।